प्रमद बर' दैदेननाय सरकारनि मोनसे बाख्नायथाव हाबाफारि गरिब नखरनि आइजोफोरनो अनसाय बिथांखिनि गेजेरजों मुलाम्फागिरिफोरनो रांखान्थि अनसुंथाइनि चेक राननानै होदों बिटिआर सरकारा। उदालगुरि जिल्लानि टंला ओनसोलनि सिङाव थानाय रतनपुर बिसिडिसिनि मावखुलियाव कालिदुवार ब्लक कमिटि इउपिपिएल राजखान्थि हान्जानि बानजायनायाव मोनसे हाबाफारि खुंफुंनायनि गेजेरजों गरिब नखरनि सुबुं थामहिनबा जायफोर लामा सामा हाथाय बाजारफोराव फिसा फिसा फालांगि खालामनो थाखाय गावनि आखायाव थाइसेबो रां गैयै बैसोरबायदि नखरफोरखौ नोजोर बोनानै बिटिसि सरकारनि थांखि बायदियै गंसे नखराव 5,000 राङै खमैबो गं 200 नखरफोरनो रांखान्थि अनसुंथाइ होनाय जायो। कालिदुवार बियाबनि एमसिएलए दिलीप कुमार बर'आ बे हाबाफारियाव नुजाथि हैनानै गावनि आखाइजोंनो मुलाम्फागिरिफोरनो चेक बिलाइखौ राननानै होयो। बेयो थांनाय बोसोराव जोङो जोंनि बिटिआर सरकारनिफ्राय अनसाय बिथांखि बा जोङो बेराम जानायफोरनो बेबायदिनो जोंनि गोरिब गुन्द्रा नखरनि माने स्टुडेन्टफोरनोबो जोङो माने 10 लाख करि होगोन होननानै फोसावदोंमोन आरो बेबायदिनो जोङो दिनै प्रसेस खालायनानै एसे प्रसेसा गोबाव जाबाय अबाबो जोङो दाख्लै बावैसो जोंनि स्टुडेन्टफोरनो होनो हाबाय 10 lakhs दा बेबायदिनो अनसाय बिथांखिबो जोङो दिनै होनायनि जोङो लाहार फाहार खालायबाय आरो बिनि उनाव जोंहा बै बेराम जानायफोरनो थाखाय बेयावबो 10 लाख होनायनि थाखाय जों फोसावदोंमोन जोंहा प्रसेस खालामनायाव एसे गोबाव जादों बे अलरेडि जोंनिया बे फान्डआबो जोंहा भेरगाव ब्लकआव फैखाबाय बै चेकखौ जों दानबाय हानाय जादों बेखौबो जोङो थाबैनो होनो थांगासिनो दङ। दा बेनो जोंहा जोंनि ओनसोलाव गोबां गोरिब गुन्द्रा दोङो बेबायदिनो सोरबा भाजि फानना जायो साहा दखान होयो सोरबा हाजिरा मावना जायो बिथांमोननो थाखाय जोङो बै माने स्किमखौ होनाय जादों। बेनिखायनो जोंबो माने मोनसे टारगेट जेनेबा बोसोराव जों बै अनसाय बिथांखि माबाखौ जोङो 10 लाख रां होगोन थारमाने 200 जननो होगोन थांनाय बोसोरनिखौ जोङो होबाय आरो देग्लायबो जोङो होबावगोन बेखौ दा बेबायदि जोङो थांखि लानानै जाहाथे एसे राहा होनो नागिरदों गोरिब गुन्द्राखौ 5,000 5 लाख जिथुनाखि अनसाय बिथांखि बेयो मोनसे बिटिसिनि गोदान मोनसे आसुनि प्रमद बर' सरकारनि बे आसुनिनि गेजेरजों बा बिथांखिनि गेजेरजों रायजोनि मुलाम्फा जागोन होनना सानो ना साना? जोङो होनो हायोबाथ' जों गोबां रां होनांगो दा जोंबो दा बिटिआर सरकार हिसाबै जोङो दाथ' आं बेखौनो आं दिनै बुंदो रायजो राजानि बयखौबो जोंहा रांनि एसे आंखाल जादो जोङो जिबायदि अनसुंथायानो जा स्किमानो जा जौगानाय जोङो होनो हायाखै अबाबो जों लाखै लाखै बेफोरखौ बारायनानै होनो नागिरदों जाहाथे गोरिब गुन्द्राया मोनसे मदद मोनो। बेखौ जाहाथे नोंथांमोना जाबायदि नोंथांमोना लुगैदोंमोन जों होनो हायाखै अबाबोथ' जों एसे राहा होनायनि जोङो बे थांखिखौ लादो बेनिखायनो नोंथांमोना बेखौ जाहाथे नङा होमबा जा न'खराव जाहाथे न'खरखौ फोसाबनो थाखाय बा गोरिब गुन्द्रानिफ्राय एसे राहा मोननो थाखाय बे रांखौ बाहायनो थाखाय आं बयखौबो खावलायनाय थागोन। साजार मोनबाय जोङो चेक थारमाने जोंबो दा इउपिपिएल थानायखाय मोजां नांदो जोंनि न'खर दा जोंबो सिगाङाव बे इउपिपिएलावनो जोंबो थाखायोमोन नालाय आगोलनिफ्रायनो हारिनि थाखाय जोंबो मावोमोन मोजां नांदो दा जोंहाबो मालिकआबो बिराद नांथाबखायोमोन बेमारिबाबो दा बोसोरसे जाबाय जोंहा मालिकआ थैनाया दिलीप बर' सारा होदो जोङो बे ओरैनो नैबे चेकखौ दिनै दिलीप बर' सारा राननानै होदो जोंनि न'खर दुखियाफोरनो दा जोङो मोजां नांदो आरो माबोरै नांदो? मोजां नांदो गथ' गथायनो फरायनाय खरसा होनो हागोन एसे एनै खिनियानो बहुत सुबिदा जादो। मैगं फानखायोमोन ना सिगां? मैगं थाइगं फानो हाजिरा मावना जायो ओरैनो बायदिसिना। दिनै बिटिआर सरकारा जायफोरनिखि फिसा फिसौ बेफार खालामनानै जोंनि बिमा माहारिफोरा खामानि मावनानै सोलिना दङ न'खर सोलिना दङ बिथांमोनखौ एसे अनसुंथाइ होनायनि गेजेरजों बिथांमोना जाहाथे एसे मोजाङै फालांगि खालामनानै न'खर बेंनो हायो बे उद्देশ্যजों बिटिआर सरकारा बोसोरफ्रोमबो मोनसे समस्थियाव 200 जन 200 माने आइजो माहारिखौ 5,000 रां होनानै बिथांमोनखौ मदद खालामदों जाहाथे बिथांमोना फालांगियाव एसे मोजाङै फालांगि खालामनानै न'खर बेंनो हायो
दा बे हिसाबै आंनि खावलायनाया बेनो थागोन जे जायफोरनिखि बिजाथिफोरा जायफोरनिखि माने अनसुंथाइ मोन्दों बिथांमोना जाहाथे मोजां खामानियाव बाहायो बिथांमोना गावसोर जि सोरबा मैगं फाननानै सोरबा लामा दथाफोराव बायदिसिना फाननानै बिथांमोना जितु खालामखाबाय थायो जाहाथे बेखौ आरो बिनिख्रुइ एसे गुवारसिन ना फालांगि खालामनायाव बिथांमोना एसे लाभवान जानो हायो जाहाथे बिथांमोना मोजाङै बाहायो बेखौ जोंनिफ्राय खावलायनाय जागोन हनुमान हार्डवेराव नोंथांनि गोनां मुवा बेसादफोरखौ गोबाङै मोननो हागोन बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि सिङाव थानाय मानास नेशनेल पार्कनि साखाथि मायंपारा गुदिली बाजाराव गोदानै बेखेवबाय हनुमान हार्डवेर मुंनि गंसे हार्डवेर गला बे गलायाव बाला अन्थाइ इटा सिमेन्टजों लोगोसे टिन चेयार डाइनिं टेबोल प्लाइबोर्ड न'आव फुनग्रा गाब आरो हार्डवेरनि गुबुन गासै गोनां मुवा बेसादफोरखौ बाङाय बेसेनावनो मोननो हागोन नोंथांनो जुदि बेफोर गोनां मुवा बेसादफोरखौ गोनांथि जायोब्ला नैबे मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामदो मबाइल नाम्बार 9394712499 नोंथांनो गोनां जानाय हार्डवेरनि मुवा बेसादफोरखौ हनुमान हार्डवेरा जगायनानै होगोन बायदि बिथिङाव रोंगौथि गोनां गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां गावगावनि बायदि रोखोमनि रोंगौथि दिन्थिनो थाखाय लानानै फैदों माल्टी टेलेन्ट रियेलिटी शो बड'लेण्ड एशियान कालचारेल डेभेलपमेन्ट CS लिमिटेडनि बानजायनायाव फैगासिनो दं बड'लेण्ड गट टेलेन्ट सीजन 2 फैगौ 25 जुलाइनिफ्राय जागायनानै 21 आगस्तसिम रायजोनि दाब दाब जायगाफोराव खुंजागोन बड'लेण्ड गट टेलेन्ट सीजन 2 नि अडिशन 25 जुलाइआव धेमाजि आरो बिश्वनाथ 27 जुलाइआव गलाघाट आरो कार्बि आंलं 4 आगस्टआव तामुलपुर 6 आगस्टआव सनितपुर आरो उदालगुरि 12 आगस्टआव बाक्सा 19 आगस्टआव चिरां आरो 21 आगस्टआव क'क्राझाराव बड'लेण्ड गट टेलेन्ट सीजन 2 नि अडिशना खुंजागोन जायफोर बड'लेण्ड गट टेलेन्ट सीजन 2 आव बाहागो लानानै गावगावनि बायदि रोखोमनि रोंगौथिखौ दिन्थिनो थाखाय बाहागो लानो गोसो बिथांमोनहा नैबे मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन मबाइल नाम्बार 8399890945 91011 आरो 95775733499 बादायनो थाखाय रेजिस्ट्रेशन खालामनाया सोलिगासिनो दं थाबैनो होखानाय मबाइल नाम्बाराव जगाजग खालामदो